잡는 해준 왜 맞추네? 빠지는 말라이. 뭐야? 누가? 아예. So hello लोगोफोर good evening नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय ओमफ्राय कलेजनिफ्राय दासो मोनफैदों आरोना एग्जाम जाबायबो दंमोन ओंखायनो आंना भिडिअ आपल'ड खालामनाया एसे लेट जाबाय दङ आरोना आरो सोरबाफोर जुदि आंनि ब्लग भिडिअनि लिंकखौ मोनाखैबा नैबे स्क्रिनाव होनाय नामानो आरोना चेनेलनि नामा थांनानै सापर्ट खालामहैदो आरोना जेरै बे चेनेलाव सापर्ट खालामो नैबे ब्लग चेनेलावबो सापर्ट खालामगोन होननानै आसा थाबाय आरोना आरो सोरबाफोर जुदि आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो जोंनाथ' माने नुबाय दंखायो माने बिग्राय एक्टरनि हाबा होननानै बयबोथ' माने पस्ट बा भिडिअ आपल'ड खालामबाय दंखायो आरोना नोंथांमोनाथ' नुबाय दंखायो फेसबुकआवबो नुदों इउटुबावबो नुदों ओमफ्राय बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलाङा आरोना फारसेनिफ्राय नायबासो मिथिनानै मोनगोन आरो दा बिग्राय एक्टरा हाबा जामारदोंना जामाराखै नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना 잡는 해준 왜 맞추네? 빠지는 말라이. 뭐야? 누가? 아예. 포토 란치네 포토. 하베스 바이 에바 포토 란치건 말라이 사이 폰잡. 카메라승 라브라 카메라승. 돌아이. Level. cái lẩu có làm dùm nào vậy? Câu này của sư đã. Câu này của sư. Câu là sai là anh lấy tôi phải làm đây mà Ây à bố, ui này ra tao cái gì thế này? Gì thế này? Ui này khát được không? Để bảo sư con phụ nữ dừng đi ra. Chơi để bảo sư con phụ nữ dừng đi nè này. Ma, sao chúng ta làm dân gì được ma? Sao chúng ta làm dân gì được? Sao ý sư cơ? 아유, 나 진짜 난 거야. 비춘들링 이반님이랑 비춘들링 그 갖다 대야고 이반님이랑 lagi sering Nang bisa mati tuh. Kenapa tuh, wei? Nen kamera mana? Kamera melau nih. Ini kamera sudah. wah sudah gimana ya Mondiraव गासिबो सनमान लाग्रोजोबनांगौ मोनलाय दादा फट'आ दाहाय खेब थां खुलुमनो थां औ थांदो फैसाया मा नागिरखो फैसा खुस्राला थाइसे थाइनै खुस्राला थाइसे थाइनै बै मादै लादोंमोन बैलाय जायो मा जानांगौ थाइसे थाइनै खुस्रा थाइसे थाइनैखौ लाब्रा गरसे गरसे होफाबानो जायो जाबाय आस्थे थांब्रा इमान खरा थाबायनानै थाङो ज' खालामला इमारजेन्सिथार आइ दादा बिग्राय सिया गोलैगोन थाल ला नों लानाया प्लास्टिक मोननांगौमोन Mami. Tinggal mau lo siang walau ikan lo jadi nih. Tourist saya orang ragu luri ni rela. Siapa juga? Dia nak kalam lain, kalam lain. Kalam rela.
Kalian buka lagi naik coba aja nah. Sudah, dile. Balang nih. Bila di musuh orang nak. Amir musuh. Ya, ini musuh. Amir musuh. Ani raw dah sini apa jalan ke mana ke? Wadi mau buat dong. Wadi mau itu wadi. Adi bo. Mari mulai. Di bo. Lalu telepon baik. Mabile. Sama nih guys, baik. Malah ini habis lu telepon itu. Udah begini tak pun. Nanti video gini una. Begini tak pun sasi. video nanti video rise per video ni fu video betul lah. Anu ada gua kata lah, jampa. Dibusi dah. Dibusi. Nunggu. Enca. Maho. Uang dah nasi. Siapa ini namanya mana? Nandung sih. Siapa ini namanya mana? Itu. Ini. Kaisin sadeng. Ada? Lai. Orang nang sini nama.其实我能回答你，看我回去摆腿去，阿拉啥的。 Saya macam jam 9 fैदों. Jam 9 fैदों. Wah, risai macam ni kan? Kona kona. Lakade. Mana mana? Ayo semua kawan. Ayo kan sile. Dokumen saya angin bang tak ini. Angin tak ini. Mula ni kau tu. Angin tak ini. Sama le. Gaya printer dokan nung gaya foto kono nung swa hana ne. Sabai na mana mana. Tu kan saya di mana ber. Ano adar khatung na. Si kona kona sile pile le na sile. Agau ni sile kona kona. Mondi rau bu somana gila. Jalan sile. Hark bana jubba. Mondi guste park bana ni na sile. Jalan. Abian tu nunggu ngarau seriusan gaya. Sabai na ni thong na. Kasi na ni. Lain no khai na ni. Mun jabai na. Malai haba jana फैदों दावराव दावसि ओ सान्थि सोर लानो नोंखौ जा मानसि होमबा बेले गाब्बा अनजाल बिबो सानै खेबसेनो उसानो बस हस्टेलसो बा आंना माय गॉड खेबसेनो सानै जा आरो माबायालाय मुस्का मुस्का जाले सिमा बे मोजां मानसि माबा हिनजाव दाना सयनोसै सयबाथाय जासिगोन नामा बेयावनो जाथों हौवा गोदान हिनजाव गोदाना फैगौ जाबायना दाना हिनजाव गोदाना लागाव जाबायना मोजां जासिगोन आरोना Ayo kata ओइ जा कोडावसो लायो फैसा मोननायनि Kamu tu macam mana kan? Ahang kisir ni selain. फैसा मोननायनि जा कोडावसो होयो Aku deh. Jam sekolah nih. दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना मानो होनोब्ला बिग्राय आदायानि
हाबा नङा आरोना बेयो माने मोनसे शुटिं सोलिबाय दङ आरोना मिउजिक भिडिअनि नोंथांमोना सोर सोर आदा बिग्रायखौ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बिसोर माने आदा बिग्रायनि मिउजिक भिडिअखौ बा एलबामखौ नायनानै मोजां मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो सोरबाफोर जुदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला नैबेनो आरोना स्क्रिनाव होनायानो आंनि ब्लग भिडिअनि माबाया नामा नैबेनो आरोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै लायदो आरोना सोरबाफोर जुदि नायनानै मोजां मोनोबा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय